मा दलद थाबाय थाखो माइ नायनो फैदो लोगोफोर माइ नायनो फैदो फारामाव नै ओरैबायदि माइफोरा मार मोजां जाखादो आयु माइफोरा ओरैबायदि फिथाइयानो फिथाइ गोजा आरोना बिलाइयानो गैबाङा ओरैबायदि माइ जाखादो इफोराव दहा हाना जाखागोन दायो जोंबो माइखौनो नायनो फैदो आरोना लोगोफोर बहुद गोबाव जाबाय माने भिडिअबो बानाय जाया माबो बानाय जाया गोसो गैयै बायो माने मबाइलनि केमेरानि क्वालिटियाबो मोजां नङा नालाय ओंखायनो बायो आरोना मा जागोन दायो माइखौ नायनो नै थैदो नै थैख्ल'दो बोरियाव देग्लाय बोसोराव बोरिनि माइया थैख्ल'दोलै बोरियानो मानसि आराम जादिसिना आयौ होमबालाय मा गायनांगौ दे ना ग्रोब बोरैबा अखा मोनदो जोंना खरसा थांनाय बायदि जाहैबाय माथो ना खरस थांबाय र' माइखौ नायना लाग्रोनो लोगोफोर नोंसोरनोबो देखायगोन दसे उनाव लोगोफोर नै जोंहाना माइया इनो आरोना नै मोनग्लांबायानो नै गोमो जाबायानो कालार लाबाय माने कालार लाबाय ओमफ्राय नैयो बेलेग न'सेनि जों गामिनिनो बेलेग न'सेनि आरोना ओमफ्राय नै मोनग्लांबाय माइया अबेबा दांसे दांनै उरायदोलै माइया लस जायो बिदिबा बहुद नै उरायदों ओइनो है बिदिबा लस जायो दे माबायदि मेडाम माइया हो सिनाया माइखौ सिनाया नामा जादो दे जायाखै जायो नामा जोंहानाबो जादोथ' माइया गायदोंमोन जोंहा इसाबो गायदों जोंहाबो गायदों ओमफ्राय सोरबा गायनाय दङ ओमफ्राय सोरनाबा आरो फोनायबो दं आरोना फोनायफोरनाबो ओंखारबाय मोजाङानो ओंखारदों बिसोरना माने हासार होजाबाय थाबायना नङाबा बांद्राय जानाय नङामोन बिसोरना ग्रोब फोनायजों माजों अखा मोनना होदों नङाबा ओरैबायदि खरानमोन हाया फाग्लासो बोथोरा ओरैबायदि खरानमोन दै गैखायामोन बोरैबा ग्रोब दै मोनना होदों फोनायजों जाखादो बरियानो गोसोम नुहुरनायनिफ्राय बोरि थैख्ल'दोलै सान्सखौनो मोनासै आलि होनो जै हालेवबाय गायबायबो थैख्ल'दो इनो नै इफोर थैख्ल'बाय नै नै लोगोफोर बिसिम आरोना नैबेसिम नैबे आलिसिम बै गोसोम नुहुरनायनिफ्राय बै गोसोम नुहुरबाय ओरै गोलाव इसिम ओमफ्राय नै इ सोनाब लाइनाव बांसिन थैख्ल'नाय दं लास्टआव माने लास्ट दब्लायाव ओमफ्राय मोनग्लांजोब्बायानो फ्राय मोनजोब्बायानो बेखिनियानो जोंहानि माइया ओमफ्राय गामिनि दङ आरो नै बेफोरथ' बरिया माइ जादों स' लोगोफोर दायो जों थांफिनसै आरोना माइखौ नायखांबाय माइखौ नायना फैबाय आरोना जोङो एखेबारे माइयाथ' बरिया हानो जासिगोन मथा मथि 20 दिनसो बावबा हाजासिगोन ओमफ्राय लुवार बारदोलै मासे मानै लुवार बारदो माइ गेजेरजों हाबलांनाया ओमफ्राय नै सासेयाथ' लुवार फिसा बानायखौनो गाबलायथारदो फाग्लासो लुवार फिसा बानायखौनो गाबदो नै हाग्राफ्राबो ओरैबायदि हारसिं हाला फैजाला बेफोर हाग्रायाव दा मोसाफोराबो हारसिं फैबाय आयौ थायोलै बेफोरदियाव हारसिं हाला फैजाया ओरैबो हाग्रा गेजेराव लामा फिसानो नै रावबो गैया ओमफ्राय ओरैहाय दा जों थांगासिनो माने न'आव थांफिनसै आरोना खामानि दं न'आवबो बहुद स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मा खालामनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखायो लाइक शेयार कमेन्ट आरो बेजों लोगोसेनो साबस्क्राइब अल बाटोनखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर दायो जोंहा थांगासिनो न'आव बाय बाय नै बाय बाय बिथांजोआबो बाय बाय होन बाय बाय